हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जागोन अ आदा लांफैगोन दा। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी आरो मुंदांखा रोजाबगिरि आनाया ब्रह्म। लोगोफोर, आं सानो बिथांमोननि मिउजिक भिडिअआ जोबोरैनो इन्टारेस्टिं जागोन, मानोना बिथांमोनखौ जों गिबि खेब जहाय मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना मा सानो कमेन्टआव खिन्था हरदो। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो रोजाबदों बिथां आनाया ब्रह्मआनो। लिरिक्स आरो टुनखौ होदों जाखांफुनाय बिथां सोमखोर दैमारी। करिय'ग्राफ खालामदों लिंसार रामे। बे मिउजिक भिडिअखौ बिथां आनाया ब्रह्मनि अफिसियेल इउटुब चेनेलावनो नुनो मोनगोन। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ 2022 मायथाइनि 13 एप्रिलाव रिलिज खालामनाय जागोन। लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ।